दिनै जोङो क'क्राझार जिल्लानि सिङाव डिसि अफिसनि चिल्ड्रेन पार्कआव जोङो दिनै 3 घन्टा धरना कार्यसुचि लादों। बेवहाय जोङो टेट क्वालिफाइड एसोसिएशना 3 घन्टा धरना होनाय हाबाफारियाव जों बिटिआरनि मोनबा जिल्लानि फोरोंगिरि थिसनथाय मोननो गोनां बिजाथिफोरा नुजाथिफैदों आरो जों बेजों लोगोसे लोब्बा लाखिनो जोङो बिटिसि सरकारखौ खावलायनो सानो। बिटिसि सरकारा जोंनो धरना जा हाबाफारि लादों बेवहाय जोंनो पारमिसन होआखै। जोङो लुबैदोंमोन डिइ अफिसनि सेराव आरो बिटिसिनि सेक्रेटारिनि गेटआव बेवहायबो जोंनो पारमिसन होआखै। मानो होनोब्ला बिटिसि सरकारा माबा गणतन्त्रखौ हत्या खालामदों नामा, गणतन्त्रखौ फुथारबाय नामा, बे मोनसे गिदिर सोंलु जादों जोंनि बिटिआर ओनसोलनि मानसिफोरनि सिगाङाव। ओंखायनो जों खावलायनो लुबैदों प्रमद बर'नि सरकारा मानोमोन स्वैराचारि बा डिक्टेटरशिप शासन सलायबाय थादों नामा, बे जोंनि गेजेराव मोनसे बेसेबा गिदिर सोंलु। मानो होनोब्ला बिथाङा मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन। बिथाङानो बुंदोंमोन गुन गोनां सोलोंथाइ होनो गोनांब्ला फरायसाफोरखौ गुन गोनां क्वालिटि टिचार थिसनथाइ होग्रोनांगोन। ओंखायनो जोङो प्रमद बर'खौ जों बारे बारे आन्दलन खालामनायनि उनावबो जोङो दिनैसिम दासिमबो जों थिसनथाइ मोननो हायाखै। बे मा जाहोनाव थिसनथाइ होनो हाया, मानो पावाराव थानानै जेबो खामानिखौ मावनो हाया? बेफोर सोलोंथाइयानो सोलोंथाइजोंसो समाजखौ दानो हायो। जुदि सोलोंथाइयानो जुदि गुन गोनां फोरोंगिरि थिसनाब्ला बोरै जानो? बिदिब्ला बिटिआरनि फरायसाफ्रा गुन गोनां सोलोंथाइखौ मोननाय नङा होननानै आं बुंनो हायो बा मिजिंथियो। ओंखायनो प्रमद बर' सरकारखौ बारे बारे रिक्वेस्ट खालामगोन थाबैनो आसाम सरकाराव रिक्रुटमेन्ट होगासिनो। थिग बेबायदिनो कार्बि आलंआबो मोनसे 6 सिडिउल काउन्सिल। ओंखायनो कार्बि आलंआ जेरैबायदि होदों बिटिआर सरकार बा बिटिसि सरकाराबो थाबैनो जोंनो एडभान्टेज दिहुननानै बिटिआराव जिमानखिनि लांदां जानानै थानाय फोरोंगिरिफोरखौ थिसनथाइ होनो थाखाय आङो आफादनि जानानै गुरै खावलायो। नोंथांमोननि खावलायनायखौ दिनैसिम जे खोनासङाखै, बिनि सायाव प्रमद बर' सरकारखौ माबा बुंहरनो सानो नामा? बिथाङा जेब्ला पावाराव फैयाखैमोन अब्लासिम माने फैयैनि सिगाङाव इलेक्सननि सिगां बिथाङा बुंदोंमोन जे आं पावाराव फैयोब्ला इडुकेसन डिपार्टमेन्टखौ प्रथम माने गिबि प्रायरिटि होग्रोगोन होननानै। खिन्थु जों दिनैसिम नुदों इडुकेसन डिपार्टमेन्टखौ प्रायरिटि होनायखौ नुवाखै। मानो होनब्ला दिनै गोबां बिटिआरनि गोबां फरायसालिफोराव सासेल' फोरोंगिरि बा बबेबा सासेबो फोरोंगिरि गैबावालासिनो क्लास खालामो। ओमफ्राय जों बुंनो सानो जे बिटिआरनि गंफ्रोमबो फरायसालिफोराव माने थाबैनो थिसनथाइ होनानै फरायसाफोरा माने गुन गोनां सोलोंथाइखौ मोननो हाथों। आरो जुदि बिथाङा इडुकेसन डिपार्टमेन्टखौ सामलायनो हायाब्ला गुबुन हगारना होयोबाबो मोजां, बा गुबुन सालायथावना सोद्रोमा दङबा बिथांमोननि इएमफोरनो हगारना होयोब्ला जों बांसिन मोजां मोनगोन। आरो जुदि बिथाङा लानो गोसोब्ला थाबैनो जोंनो बिटिआराव एलपि इउपि टेट पास जानाय उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थिसनथाइ होग्रोनो खावलायबाय। आरो जुदि बिटिआराव बावैसो सिगां हाइ स्कुलाव लांदां जाना थानाय हाइ स्कुल टेट फोरोंगिरिफोरखौ थिसनदोंमोन, थिग बेबायदिनो जोंनोबो बिटिआराव लांदां जाना थानाय गासिबो मासिफोराव थिसनथाइ होनो थाखाय आं बिटिआर सरकारखौ खावलायो। होमब्लासो जोङो बिटिआराव माने गुन गोनां सोलोंथाइखौ जों मोनफुंनो हागोन होनना बुंनो हायो। बिथाङा जे मोनसे गोबां दुगा खोथा बुङो, बिथाङा ओरै मावगोन थोरै मावगोन। दा नोंथांमोननि बेलायावनो बिथाङा गावनि जबानखौ लाखिनो हायाखै, अब्ला बिथाङा मिसलिया होनना नोंथाङा हाइकाट खालामनो सानो? बिथाङा थारैनो मिसलिया। बिथाङा जुदि पावाराव फैनायनि सिगांनो बिथाङा इडुकेसन डिपार्टमेन्टखौ फार्स्ट प्रायरिटि होगोन होनना दिनैसिम बिटिआराव जुदि एलपि इउपि टेट पास खालामनाय केन्डिडेटफ्रा जुदि धरना हाबाफारि लानो गोनां जायोब्ला बियो बिथांनि सरकारनि थाखाय दुखुनांथावना, लाजिथावना। बिथाङा सासे फैलार सिएम होननानै जों बुंनो हायो। मानोना जुदि सोलोंथाइनि बिथिङाव सोलोंथाइखौ बिथाङा सामलायदों नङा होमबा? ओंखायनो जुदि सोलोंथाइयाव बिथाङा अलरेडि फैलार, मानो होनबा बिथाङा थिसनथाइ होनो हायाखै दासिमबो। लांदां बेसेबा हाजार टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोर दङ बिटिआराव। थेवब्लाबो दिनैसिमबो जुदि मोनसेबो पस्टआव जुदि थिसनथाइ होनो हायाब्ला बिथांनि सरकारा थारैनो फैलार होननानै जों बुंनो सानो। आरो नोंथांमोननि बारंबार खावलायनायखौ बिथाङा जे खोमा होआखै, बिनि सायाव मा बुङो?
जोङो थांनाय 25 मार्चआवबो बिटिसिनि सेक्रेटारिनि मोखाङाव जोङो 2 घन्टा धरना हाबाफारि लादोंमोन। बेवहायबो बिथाङा जोंजों नुजाफैयाखिसै आरो बिथाङा नुजायाखैलासिनो जों बिथांनि पिएसअखौ थिनहरदों। बिथांनि ओएसडि पिए फोरा फैयालासिनो पिए सासेखौ दैथायहरनानै जोंनो साहा आरो दै लोंहोनो जोंनो जासिफैदों। नाथाय जोङो बिथांनि साहा लोंहोहरनायखौ जोङो नेवसिगारदों। जोंनो साहा लोंनो थाखाय जोङो धरना हाबाफारि लायाखैमोन। जोंनो नांगौ थिसनथाइ। जोङो बिटिसिनि बाखिन्दा हिसाबै बिटिसियाव जोङो माने गुन गोनां सोलोंथाइ मोनथो। जोंनि इयुन जोलैफ्रा माने गुन गोनां सोलोंथाइखौ मोननानै सारा बिश्व दरबाराव बयजोंबो सिनाखि जाथों बेखौनो जोङो मिजिंथिदोंमोन। नाथाय बिथांनि सरकारा थारैनो फैलार होननानै बुंनांगोन। बिथांनि नोंथांमोननो साहा लोंनो जिथु आग बारायनाय बे नोंथांमोनखौ लाजि फोनांनाय जादों होनना नोंथाङा सानो? औ अलरेडि जोंखौ लाजि फोनांदों। जों बेवहाय साहा लोंनो फैयाखैना। जोङो जोंनि दाबि जोंनि मोनथाय लिगेल राइटखौसो जों बिनो फैदोंमोन सरकारनि खाथियाव। खिन्थु बिथांमोना दासिमबो खोमा होनानै खोनासङाखै। दिनैसिमबो जेबो मिडियाफोराव खेंफोरथि होनायखौ बिथांखौ नुनो मोनाखै। बियो बिथांनि गोरोन्थि होननानै बुंनांगोन। मानो होनबा बिथाङा सरकारनि गाहाय बिबानाव थानानै दासिमबो जोंनि थाखाय मोनसेबो खोथा बुङैया बिथांनि थाखाय दुर्भाग्यजनक होननानै जों बुंनो सानो।